Jotona khulumka tei pungkaham. Ang biheske kaisa kok mahasinai miafro tui mairango obo hai kaisa gotona ang thangka chini Maharashtra chini Bubagra no balai kheno borok man saman nosto khaika obo tipra nithaso puila angkhana obo chini Bubagra no hani nokphangno hoi man saman izzot nosto khaimani obo ngui जों जत साइमानो चीनी इतिहास गोथां तंख जों 184 जन राजा जों कक सालायो बनि बसं तंख आं सारा भारत गुरिखा आं साइमानो चीनी तिप्रानि इतिहास लाइबुमा केबन करै ताकफान्तिनि प्रमाण तंख चीनी लिविंग हिस्ट्री चीनी राजबारी तंख राजानि बंश तंख अमाइक्लाइ जों जत्तनो बालाइखनो प्राउड ते गर्व जों बनो नुगुइ शुधु तिप्रानि बरक गैया सारा भारत बर्षनि बरक बनो जत्तनो बरम रावो बनो महाराज हिनै जत्तनो होनो शुधु भारत सारा बै विश्व पृथ्वीर इभेन आनि बिस्कांगो आं गोबां मालायखो चिने बरं बानां अमित शाह होम मिनिस्टार बाय बनि जे सावो चीनी महाराज प्रद्युकिशोर बबाहाइतं रंबो संगु बनि जेसि बसुक बरम रो खरजा होम मिनिस्टार किन्तु तिनि चीनी बरक रक आबनो जों नुगिया सिया निजेनि बुमा बिफानो निजेनि इतिहासनो निजेनो नष्ट खायो निजेनो डाउन खायो अब ngैमाया बनिबा आं अम्मा सानाय चीनी पाताल कयानि कक पातालकना तो आं सिनेबो बन आनि सायाव अनेक जेराय बन आं जेराय मोनसे नुगुइ फायो बनि तमुंसामों आं गाहाम गोसाय मानो बन बसुक चीनी महाराज बुबाग्रा हामजाक महाराज सिनागो लाख लाख रां नामानि रां चामानि आबनो ताबो नों टिक्लाय रेडि नों लाथाना दरकार आं नुगुइ दं आं सिगौ नों एक समयनि रिक्सा गाना फैजा गोरै रेसनि माइरं कारि जानानै पूजा करै नों आं बत्ति खायफ्र कलेजो नों कलेजो बत्ति माइया निनि मार्क कमनि बागै वुमेन कलेजो रिजेक्टेड आं सितिनि थांगै आरो प्रिन्सिपाल आनि क्लासमेट आनि बन्धु आनि खर सिनिजाक प्रिन्सिपाल आं सिनिजांगै बन आं रिक्वेस्ट खालायो नों आं बत्ति खरौ निनि बत्ति रिजेक्टेड थांगै के निनि बेलाय मार्क कम निनि अनार्स करै निनि मार्क बर्डार मार्क नों 12 पास खायफ्राव आं नुगजाक तिनि नों आं वाइ साउं टांखा 3-4 बছর आपनो नां बार बुजों चेष्टा खालाया नों बुजिया नों बैनिखौ खोनाया नों बेलाय सिजागो रोंजाव नि साकनो नों तो कुनु सिया आं साइमोन नि दंमोन थामसिबाबो दा बुटवासि जेब्ला थामसि गोनां आ बुटवा थामसिबाय साम चुगिया ब्रेन बै सामा खायनाय नों बै इउज खायजागो जोंथ' न बिजेपि थांमानि कंग्रेस सामोन आबो जलाया पाब्लिक थांगे जलायबा निनि उद्देश्य लक्ष्य गोमाय थांखा नों ताम वान सकमानि नों ताम नायमानि बांलादेश गो बैक बुट बयकट तान बुट बयकट खाय तिप्राय जगो बिआइनि बुटार इलिगेल इमिग्रेन्ट्स इलिगेल बुटार कबमा तंगु उ बिआइनि बुटार न साब खरिख्लाय होया थाक नों बुट बाजाय सावु अबनिनो आं माने अनेक कक सालायखा कक नदै नों बुट बयकट खायो दैट मीन बुट बयकट माने नों गनानत न मानिया संविधान मानिया आफ्रा अनन सारखा नों बिप्लब देब मुख्यमंत्री न बांलादेश हिंखा जोंथ' हिया नों एसे कक कट सामानि चीनी हा चीनी शासन मुख्यमंत्री बिप्लब देब बांलादेश गो बैक उ कौर बें थांखा गनों साय दम खामो नों जगा मस मानिया असंगिया ताम कक साइटं अमाय कक सागै मोनथाने नों इमोशनल ब्लैकमेल खायगै
rang lakh kodi rang kalek khlaika abo bisui tongo angni rang rijak ni party no ang onek rang dikha ni party ni gas khlaina bagoi ang sini ya kwangma rang dikha tam bagoi gas khlaina energy khlainai ang biang thangkau naharmung nini pai pas khaika nung sabla astarigo raingnai 2020 na chung abo declare khasinai Supreme Court nung busuk bune thoke kha ni tam tong mani ni kamai tu tam tong ang to noi tong ble ei om hairo ngkai ni tong mo no se buija jagya nung je kok koto samani abo taw nung withdraw khlaidi kebe nung hai kok koto saya chini har chini shason Bangladesh go back বিপ্লব দেব মুখ্যমন্ত্রী বাংলাদেশি উকর বৈশিষ্ট্য सा नों हाय केव सानै करै नोंखे मेन्टेल कबर फ्लुक बुरै नों कोर वान समा करै नों गियान करै नों खागागो नों गासा सिनाटा गाहाम नेति गाहाम नों तमना गाहाम के साइमानो नों दिल्ली थांब्र नों कयबार बर गलायखा टीएसएफ खाइब्र टीएसएफ प्रेसिडेन्ट जाना बुजागो नों आरो गलायखा टीएसएफ खाइफ्रो वालाय थांगो आईपीएफ खाइफ्रो दलय वालाय थांगो आईएनपी खाइफ्रो दलय वालायगो बेकार वालायगो नों साव वालाय तो नों लाचिया दे ननो बैसा जाय कने चुप खतंगरा दे जरा काम फेके खाम खलायलायनाय नोंखे अबहाय सोंगियांखाय नों महाराज बाय नों दे कम्प्लेट हायतो नों महाराज जलेन हायतो हायदा नों साबो हान नफां नों तो बने प्रजासी नोंखौ नोकरै नों बने गियान उपाया बुद्धि उपाया बाहाके नों बने बाय नोंसोर हेत दंखाबो जोंनि बुबाग्रा बायबा बने बागै पाब्लिक रक बिजार खायनाय पाब्लिक सानाय नों कयदिन तो नाय स्कट नागै नों कयदिन तो नाय पिजि नागै ता क्वार्टार नाय दं क्वार्टार वीआईपी क्वार्टार नों वीआईपी दाबा बने बागै नों वान सक दि नों रियलाइज खायदि आंनि नट जत फलो खाय दं नों जेनेबा थाफोर तामकक साका आने रेकर्ड दं आब्रा न बुल इंग्लिश हागो नों साका तिनि तिप्रि माने रक आवर लाइफ इज थ्रेटेन नो थ्रेटेन हे ट्रीट टेन इज हमलो ट्रीट मानतामबा इंग्लिश हाया लासे न वर्ल्ड फोरम रगो इंग्लिश जाया सामानि आब्रो नों लासे नाम्बारटा थ्रेट हमरो ट्रीट दं साद्रंगै प्लान्टिस गथ' गैया आब्रा नाय दंलै लाजुंसा नों हाय गोबां थानाय दं जेनेबागो नों ताम सागाबा नों बैनि रां तां गुरेगो निन ताम तंमाने अब नों लाचिदि हामबाय